Oke, oke, salung lagi ya. Hei, ayo, ini megon abel saja balik, sister. Ma, malah ini nukorku mana dong soal nane kene. So, hello logoफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय so नोंथांमोना थाम्बनेलाव नुदों आरो मोनसे क्लिपाव नुदों नंगौ आङो नै आंनि मेन चेनेलाव मोनसे भिडिअ होदोंमोन सासे बर' सिख्लाया माने निसा जानानै बेफोरबायदि हुस गैयै जानाय दा गोबां मानसिया बुंदों आदा बे जाथायाव जानाय बे सिख्लाया सोरमोन बबेनिमोन बिमा बिफा दंना गैया बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों नंगौ बिदि बुंजाखागोन जोङो सासे सोरबा फाग्लाबाबो सोरबा फाग्लिबाबो बा सोरबा मोजाङानो मानसि जागोन दा बेखौ जोङो लामा दथायाव नुयोब्ला गोलैना थायोबा जों सानखागोन जे बियो माबा मोनसे निसा जाना गोलैना दङ एबा माबा मोनसे जाथाय जानानै गोलैना दङ बर'बाबो हारसा बांगालबाबो जोङो सोंखागोन थिग बेफोरबायदि जायो आरोना दा नायलांबाय था भिडिअआ मोननै आपडेटनि सायाव जागोन मोनसेया जाहैबाय बिदिनो सोरनिबा फैसा जाग्रानो सोरखौबा लाना खारग्रानो सोरखौबा हमजानाय दा बर'फोरालाय बिदिनोसै जोंहा नुबाय थानाय बायदिबा फेसबुकआवबो नुबाय थायो जोङो बेफोरबायदिनो गोबां मानसिया लांखारनाय गथ' गोरलै गोरलैखौनो गारना खारनाय दा बेखौ बुंनोथ' थांला गोबां मानसिया मिथिखायो दा बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायजोबालासिनो कमेन्ट खालामनो नाङा भिडिअखौ नायजोबनासो कमेन्ट खालामनानै आंनि सिगाङाव फोरमायहरबानो जाबाय दा जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो नैबे चेनेलावबो भिडिअ कन्टिनिउ फैफिनसिगोन नोंथांमोना थाबाय थाबानो जाबाय दे आंदो दा बेनोसै जोङो फार्स्टआवनो मोनसे क्लिपखौ नायग्रोना लानोसै बे निसा जानाय सिख्लाया सोरमोन ओमफ्राय मोनसे क्लिपखौबो नायनोसै बे हिन्जाव रायजोफोरा हमनाया सोरमोन फार्स्टआवनो नायग्रोना लाबानो जाबाय फैदो मालायनि न'खरखौ मानो दंस' खालामनानै होखो नोङो मालायनि न'खरखौ मानो दंस' खालामनानै होखो नोङो मोनबाय मालाय बिसि फिसा गोनांखा न'खर गोनांखा हौवाखौ लाइन मारिग्राया दाना मस्लाया मोनदों सोरा मान सनमान थांखो दालाय गावबागाव थाल गैया एकदमबारे आंथ' बिदिखौ सुखुथारा एकदम सोरनिबा बिसि गोसथोग्रा सोरनिबा फिसाइजों गोसथोग्रा लाइन मारिग्रा बेबायदिखौनो सैया आङो एकदमबारे आं मोनफ्लांनांगौबा हले आंनाबो बायसान्सआव आंनि फिसाया जुदि बिदि जानानै आं मोनहैफ्लांनांगौब्ला खानाय थानाय बुफुजोबगोन बानलु थानलु लगायनासो लांखागोन आंबो बिदि नङा आरो बेबायदि दाजाखाथोंबो आरोना एकदमबारे आं सैखाथारा बिदिखौ आरे मोजां मानसि दङब्ला सेंग्राफोर दं मेला सोरबा बालन्दा दं सोरबा हिन्जाव खारजानाय दं बेफोरखौ लाना बिसोरजों लाइन मारिना मालायनि न'खर गोनांखाखौ मा दरखार दं आरो नों बिनि बिसि जानाय मोनसे नोंबो सानसे हाबा जाबा नोंबो सानसे बुजिगोन नोंनि जेनेबा फिसाया बेबायदि लाइन मारियोब्ला सोरबा हिन्जावजों नों माबायदि मोनगोन नोंनि गोसोआ आयो दानि हिन्जावफ्रा बिराद खायफा बारासिन जालांबाय आरोना मोनथिखासेयावबो लाइन मारियो मोनथिखासेयावबो हौवाखौ बरायसिनोसो आरोना जेनेबा बे हौवायाथ' गियान गैया नोंहाथ' गियान थानांगौना सासे हिन्जाव जानानैहाय मालायनि न'खरखौथ' बिदि सिफायनो नाङाना दागो दोखो बेबायदिखौ मानसिखौ आंथ' नायनोनो हाखाथारालै सयथि बिदिखौहाय oke, salung lagi ya. Hei, ayo, ini megon abel saja balik, sister. नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा बुंनांगौ खोथा गैया बिमा बिफाया मा खालामनो मिथिला आरोना माने गथ'फोरा जे सोरबा निसा सोबनानै निसा जानानै बेफोरबायदि गोलैलायनानै दोङो बिमा बिफाया लाजिगोन गथ' गथायाथ' लाजिनाय नङा बिमा बिफानि गन्थं हागोन मानो होनबा बिमा बिफायासो फोरोंदो बिमा बिफायासो सोलोंदो न' बेफोरबायदि जायो ओमफ्राय मोननै आपडेटमोन नालाय बे मोनसेखौ आं मा बुंबावनो नोंथांमोनानो बुंहरदो जोंनि बर' आइजोफोरा बेफोरबायदि मानो जाखो फेसबुकआव डलार मोनो नालाय आजिखालि फैसा मोनो बेनिखायनो सोरबा गावनि ड्रेसखौनो माबा खालामनाय
प्राइभेट फट' प्राइभेट भिडिअ बेफोरबायदि गोबां मानसिया गावनि सोलेरफोरखौ माबानाय आरो गुवाहाटियाव सोलेर फाननाय बेफोरबायदि गोबां जोङो नुनो मोनगासिनो दा थिग बेफोरबायदिनो सानफा एफा जोंनि गथ'फोर लाइमोन फिसा गथ'फोराबो बैफोरबायदि जोङो आइजोफोरनिखौ एबा आदै मादैमोननिखौ लानानै गासिबो सोलोंलांगासिनो मोजां लामाथि रावबो थांला गाज्रि लामाथि गासिबो थांगासिनो दा बेखौ बोरै थिग खालामनो हागोन थिग खालामग्रा मानसिबो दोङो हमग्रा मानसिबो दोङो दा सोर सासेखौ हमनो बिथि हमोबा बे साइडथि खोनायो बे साइडथि हमबा बे साइडथि खोनायो सोर सासेखौ हमबावनो सोर सासेखौ माबावनो दा बेनिखायनो बुंदो सोरबा हमबाबो गोरोन्थिया जायो जोंनि खामानि मावदो जों माबा मावना जादों नोंसोरा मा गोरोन्थि जादों बेफोरबायदि बुङो बेफोरो रं मानो होनबा नोंसोरल' बेफोरबायदि गोरोन्थि खामानि मावाखै जोंनि उन्दै लाइमोनखौबो गोरोन्थि सोलोंफानायसो जादों बेफोरबायदि खामानिया दा बेनिखायनो सोरबाफोर बेफोरबायदि निसा जानायाव सोरबाफोर माबा माबि खालामनायाव बेफोरबायदि देहा फाननाय माबानाय सानबाय दोङोब्ला एसे गोजान जादो मानसि आखाइ आथिं दोङो मावना जानाय लाजिनाङा मावना जानो हायो बेफोरबायदि गावनि प्राइभेट सोलेरखौ फाननानै मालाबा समाव मा जागोन लासिसिं जागोन मान सनमाननि खोथा दङ हौवा मानसिफोराथ' मान सनमाननि खोथा बेफोरो लाजिनाय थाया मानो होनबा हिनजाव मानसिनाव मोनसे लाजिनायनि माबा थायो आरोना हिनजाव मानसिया माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला बिनियाव मोनसे दाग नांना थायो माबा मोनसे गोरोन्थि मावदों बिनियाव दाग नांना थायो बैफोरबायदि आरोना दा बेनिखायनो हिनजाव मानसिफोराबो बुहुत लाजिनो सोलों आरो हिनजाव मानसिफोरा हार बार गोरोन्थि जाया हौवा मानसिफोराबो गोरोन्थि जायो निजानि केरियारखौ दाग्रोनासो सोरबा हाबा जानाय माबानाय बेफोरखौ माथा मारिनांगौ जाहोनो हायाबा लोंहोनो हायाबा गथ' गथायनि खरसा दिहुननो हायाब्ला मालाबाबो हाबा खालामनायखौ सानग्रोनो नाङा आरोना आलाय सिलाय जायो आरोना हिनजावाबो गथ' गथायफोराबो आलाय सिलाय जायो दा थिग बेफोरबायदिनो बुंबा गोबां बाथ्रा दोङो दा बुंजोबला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरब्लानो जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय